लोगोफोर आंनि बुरमुल MRY इउटिउब चेनेलखौ जाय साबसक्राइब खालामाखै नोंथांमोना प्लिज अननानै साबसक्राइब खालामनानै हो ओरैनो नायनानैल' थानाङा साबसक्राइब खालामनानै हो आरो हायोबा लोगोफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे आंनि चेनेला एसे जौगानो हायो आरो नोंथांमोननो बेंगलराव हाय वेलकाम बेक टु बुरमुल MRY इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय एक्वेरियाम पेराडाइज नि पार्ट 2 पार्ट 1 खौ मैया होदोंमोन दा बेयो जाबाय पार्ट 2 पार्ट 1 आव जिखौ होदों बेखौ होआखै आं बेयो पार्ट 2 आव बेलेग भिडिअ दं जिखुनु बे एखेयानो आरो मोजांसिन पार्ट 1 खाय बेयो पार्ट 2 खौ साबसिन जागोन होनना आं आसा खालामो नोंथांमोनाबो नायदो नायनानै गोजोननाय लादो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना बेयो जाबाय मा होनो एक्वेरियाम आरोना लोगोफोर माबायाव मबाइलाव फिसादों खिन्थु माने मोखांफ्रा गिदिर लोगोफोर ना दं आरो हेलो बस हाउ आर यू नै गाइस मोनफ्रा गिदिर फैनाया जानाय जाग्राफ्राथ' जायो माबायदि मिथिया नै ना खांख्रायानो बायदि लाय खुगाया आयो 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 बे मासेया उन्दुना दं बे मासे देरसिन बे उन्दुनाया जोला दं खोमादांलै ना माथाय बिराद गिदिर बै मासेया 10 केजि बारगोलैयो 15 केजि जागोन बेनिफ्राय गोजौआवनि माने दैया आरोना ग्लास होथेनाय बिराद जायगाया बिराद समायना मा होनो एलिगेटर कार बे नाखौ बिदि बुङो होनना बुङो दाउबो दङ ओरैजाय नै बे नाखौथ' मा बुङो बेयो नाया गियान बेयाव दङ लिरनाय दङ गियान गौरामि बे नाया गाइसमोन नेक्स्टआव आं दा मा देखायनोसै नेक्स्टआव नै माथो नायानो गुफुर दंलाय नै बिराद साफा माथो बिराद गिदिर माथो मबाइलावसो फिसा नुगासिनो बिराद गिदिर मासे बेबो 5-6 केजि जागोन मासे 5-6 केजि जागोन गाइसमोन गाज्रि नङा नै गोसोम गुफुरा बिराद गिदिर माथो नाया बापरे बा माबायदि मोनखो माबायदि मोजां ना लाइटखौबो माने लगायनो होआ लाइट फ्लास लाइट अन खालामनो होआ गोसोम बे नानि नामा जाबाय मामोननि ब्लेक बियाक पाक्कु होनो आरोना सिखायाव नैयावबो ना दं बेना मा जायो गल्डेन एलिगेटर मगर नैयो गल्डेन कालारनि दहायनि बायदियानो दहायनो फिसा साइजखौ माने एसे गल्डेन कालारनि मानैबो नाया उन्दा दं आरोना जरासे गाइसनो बिराद साफा ना बिराद मोजां मोनबाय नुनानै इमान साफा ना दं आरोना नै सारि लस गैया आरोना लोगोफोर बेनिफ्राय आरो ओरैजाय मा ना दं नायबावनोसै नै बेयावबो एसे बेलेगलायनि फाख्रा सिख्रालानि देन्जार गिथाव ना दं माथो बायदि ना दं होनना सानाखैमोन आङो गाइसमोन नैजों माखासे दंबायो ओमफ्राय नैबे जाहैलायबाय मा तिलापिया नानोलै हेलो मुनु खाना खाया ब्लग लानोसै सिख्लाफोरा ब्लग लाबायदों खोमा आदा बेयावलाय मा ना दंलायो बेयो ना गोरलै सान केटफिस नेक्स्टआ बेयाव मा ना दंलायो दा आफ्रिकान नाइफ नै खोमसिथार गोसोमसोमलै माथो आफ्रिकान नालाय नायाबो आफ्रिकान नालाय गोसोमथार माने माबायदि नायानो ओमफ्राय सिगां नुनानै सिख्लाफोरा माबायदि साफा ना
बे नाया जाहैबाय मा होनो टारपन नै नाया जाहैबाय बे जाबाय टारपन फिथिख्रिथार माथाम फिथिख्रि नालाय मा नाथाय बिराद दं नै स्राव स्राव फेमिलिफोरा एसेबां बुजायानो दा सिङाव हाबलायबाय गाइसमोन सिङाव हाबै फैलायबाय बेयाव माने बेयाव माखासे ना दं वाइट कालारनि ना दं आरोना बेयो नै समायना माया बहुत सुंदर है ब्यूटीफुल है ये मछली इसका नाम क्या है इंडेसेंट शार्क शार्क करना इसमें अभी नेक्स्ट ये जो फायर फिश ड्रैगन मछली ना नामा फायर फिश बोला नुदों ऊपर ना उधर पावा अभी नेक्स्ट नायलायनोसै नै दावरायबो दं लोगोफोर दावराय दङ दावरायफोरा साफा दं मा ना बेंसि ना बायदि जापानि ना बायदि बेजों मा ना दंलाय बिसोरलै नै गोसोम मा ना जालाय बेयाव लिरदों माथो इंलिसनि लिरनाय गैबाय नालाय उननि कानाडानि लकेल लेंगुवेज दं गाइसमोन ओइ उरला एखौबो फाख्रा सिख्रा एकदम नै गोजौआव दावखोना दं नाफ्रा बैयाव मा दं एरकुटिया नैयाव ना माखासे दंलायो नै मा ना होनो बेखौ इंलिसनि गैया सिलभार डलार बक्स ना बिराद फाग्ला ओमफ्राय ब्लाड ब्रेड पेर' मा ना होनो आं मिथिलायखौ मोजाङै नेक्स्टआव दङ मा ना ओमफ्राय बेखौबो इंलिसाव लिरनाय अन दं बेन्डेड फिश लिप ना मा होनो बेन्डेड फिश लिप ना मा होनो गथ' फिसायाबो नायदों मोजां मोनो गथ'फोरा बिदिनो नाफोरखौ नुबाथाय जोंनो मोजां मोनोबा गिदिर मानसियानो आरो गथ'फोरनिफोरा बिराद मोजां मोनो ओरैबायदि मानसि आरो गाइसमोन बिराद मानसि दङ बेयो एक्वेरियाम पेराडाइस बे जोंनि नामा आरोना बे नाया मा डेन्जारलै गोलेर बायदि माथो नायानो बे नामा मा नाम रेड टेल केटफिश आरो बे गाइसमोन बेखौ नाया मोननै मोनथाम जादों दं बेयो थाइलेण्ड माखौ मोनदों आरोना ये क्रोकोडाइल जैसा है मछली है सिंगेट दालाय गाइस डेन्जार ना दं बेयावबो डेन्जार माने सिंगेट दा डेन्जार बायदि नोंथांमोना माझे मोनसे लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर आरो लाइक माबा नै बिदिनो थांनो जालायबाय लोगोफोर सिङाव खोमसियाव हाबना फैनानै स्माइल फर इउ आर वेलकाम फट' नाया दं आरोना आदा लोगोआवबो थाबोथाय आं थाखाय मोनासै आदा लोगोआव बिदिनो बेरायखो माखासे ना दंबाय आरोना गोबां टेरर मबाइलाव नुनाय मोजां मोनथाव नुबाय गाइस ini nak kena online nah nana mas snake head nih snake head fish wow
Mana nih? Mobil terang berem na. Real mobil. Next mana ya? Create fin kara. Next. Hah? Ma खालामदों नोंलाय? मा खालामदों नोंनियाव? डाइनासरसो माथो दांगासिनो आसलालाय? मनो जाबासो? खोमसि मोनदोंलै गाइस। वाव मा नालाय इफोरलाय? गोदोर गोदोर। बेजों दंलायो। Aku naruh ये मारियो ने मारा दूँ भाई ले वाह ये कौन सा पीस है भाई वाह छोड़ ना ले वाह मत ये कौन बाबू 3 केजी जागना ये हाँ ना बारगन से और बारगन 5 केजी जागनी है ये मासे माना मिसिया ले नाम गया बिना ओई दं 5 केजी जागन बिना ya guys mobil aku sande kayak gitu deh oh my god Gian snake head Gian snake head itu namanya apa ya karena makasih dia pun ada nggak ya oh iya oh ini bro wow dari mana lagi mana mana mulai ya kerlamai nih mana ada boleh mana mah nih it's like the dead eaters at Hot Rocks mini waterfall guys madu waterfall alas kung fish gulu gitu namanya hah nalam enggak waterfall apa kung fish gulu gitu namanya sendiri waterfall lagi nih okay guys wow dragon mana ke dragon nih sip nih next mana jeri bidung warna rai badi mujang muda nih mau sih belai wow wow क्या बात है guys वाह वेल इतना बड़ा वेल इधर है ये कौन सा मस्ती है ऊपर ताने वाटरफॉल नाइट पे ऊपर beneran masih nunggu dan dulu ऊपर udah kapal belang kan cuma ऊपर ही wow berat kok mana juga nih ya saya kalau ऊपर wow dua orang guys nanti ada lihat buria ini kan jelasnya kami mau kita orang Afrika tahu pun masih dah kerja sini berapa tahun mau ini nih tuh udah nggak ada और ये लोग डांग मैडम ये नई पैक इधर ऑक्टोपस मास्टर दिया और ये क्या है mana mana bina हाँ avatar और लंबा ले नहीं इसमें madam सिकल फिन लेमन सार्क नुला इनका लेमन सार्क दong lang ओइ ना gitu dong खारलांबाय सिङाव दं ना बिराद गिदिर दं आरोना वेल
Wow. Na गिदिर दं बेयाव लोगोफोर खारबाय थायोमोन ना गिदिरा ओइ नै सिंखि दं खारबाय दं खमैबो बेसे जागोनथाय आ जाओ बेटा आ जाओ कहाँ सूख गया टिकेट काउंटर थांनोसै नार्स जाबाय थांसै लोगोफोर जोब्बाय फैजोबो थांसै मोनाबाय बे बहा थांनो थांसै बाब माने फैसा लाय जोंना गारिया नेयावनो दङ लोगोफोर थांसै बे सालायदो दे नैबे जाबाय टिभि टावार नै लोगोफोर दा थांबाय दङ बे जाबाय महात्मा गान्धी रड बेंगालर आरो लोगोफोर आङो एसे सिगाङावसो भिडिअ मोनसे आपल'ड खालामदोंमोन नाथाय बे आङो माबा मिउजिक बेकग्राउन्ड मिउजिक होदोंमोन नाथाय कपिराइट स्ट्राइक नांनायखाय आङो भिडिअखौ दानफिननाय जाबाय दानफिननाय दा गोदान होफिनदों लोगोफोर दे नोंथांमोना नायनानै सापर्ट खालामदो लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर दाबावदे लोगोफोर दे दाउ हांनो लालायनोसै दाउ हांनाय बेखौनो लानोसै नामा हा बहा थांनो हा अर्जेन्ट है वो लोगोफोर लाबाय चिकेन तान्दुरिसो लाबायलै एबारना चिकेन तान्दुरिया माबायदि जालायो जालायनोसै आरोना लोगोफोर टाइम गैला आंहा मिक्सि बारायबाय नै फुल लाबाय आरोना माबा फुल बेयाव माबा ओमफ्राय फालें ओंख्रि दं